खुलुमबाय रायजोफोर फेथांखि ब्लग चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायग्रोनाय जाबाय। स' रायजोफोर जोङो मिथिनो मोनदों एक्स एनडिएफबि फोरनि गेजेरावहाय गोबांथार गुलाय गुजाय जागासिनो दङ। अफ्रि दैमारि आरो बिग्राय नार्जारि जायनि मुङा खान्दा होननानैबो सिनाय जायो। बिसोर सानैनि गेजेरावहाय गोबांथार एक्स एनडिएफबि फोरनि गेजेरावहाय गुलाय गुजाय जागासिनो दङ। थारैनो अफ्रि दैमारि आरो बिग्राय नार्जारि बिथांमोना एनडिएफबि आवहाय एनडिएफबि खौ बदनाम खालामनोसो हाबदोंमोन ना रायजो राजाखौहाय मान सन्माननि गेजेरजोंहाय मान मर्यादा होनो थाखायसो बिथांमोना आखायाव अस्त्र लानानै हाबामोन ना बिथांमोना गावनि उदैखौ हास्थायनानैसो रायजो राजाखौहाय लाजि फोनांनो थाखाय एनडिएफबि आव हाबामोन नामा? दिनै बे सानैखौ लानानैनो एक्स एनडिएफबि फरामावहाय गोबांथार गुलाय गुजाय जागासिनो दङ रायजोफोर। नायलांदो भिडिअखौ जोबजासे। जों थारमाने बुंनाय जादोंमोन अफ्रि बिथाङाबो दिनै इउनाइटेड फरमनि सासे मानसि जानानै बेबो दे दिनै ससियेल मिडिया थारमाने बुंबायानो थायो। बेखौबो दिनैहाय इउनाइटेड फरमनि लिडारफ्रा बादा होनना दोननो हायोमोन ससियेल मिडियायाव होनाङा होननानै। जे मैया जों सानै फिलिप आरो आंनि बिसय लानानै बिनायसाया जे जानाखि निउसाव रायजो राजानि सिगाङाव जोंखौ बुंनानै माने प्रपागान्डा खालामदों। बिनि असिला थारमाने दिनैहाय आं बुंनो गसंनाय जाबाय। खोथाया जाहैबाय बेनो जे दिनैहाय इउनाइटेड फरमनि उइदाउट पारमिसनै दाखालि जानाखि जों खान्दानि बिसय खान्दाखौ जों थारमाने बुंनाय जादोंमोन। बिनि असिला दिनैहाय बिनायसाया जोंखौ बुंदों जे बिनि थाखायनो दिनै जों बेवहाय थारमाने निउसाव गसंनाय जाबाय। आरो जों दिनै बुंनो हायो दिनै जोंखौल'सो नुबाय दिनै बहुद थारमाने मानसिफोर बुंनो हानाय केपासिटिया जोंनाव दङ। दिनै गुथाल राभाया जे बे जोंनि मार्टियास डे प्रग्रामाव दिनै शिब सारआ जेरै माने बुंदोंमोन जे सानै मानसिनि थाखाय बियो थारमाने निमाहा बिदोंमोन जे माने गबिन्द सार आरो फेरेंगा सार। दा बिनि एगेन्स्टै बियो खोथा बुंदों आरो बिनि सायावबो दिनैहाय जोंनि बुंनाय बाथ्रायाव थारमाने भुल नुदोंमोनब्ला बेखौ दिनै मानो बुंनो हायाखै गुथाल राभानि सायाव। आरो दिनै अफ्रि बिथाङाबो दिनै इउनाइटेड फरमनि सासे मानसि जानानै बेबो दे दिनै ससियेल मिडिया थारमाने बुंबायानो थायो। बेखौबो दिनैहाय इउनाइटेड फरमनि लिडारफ्रा बादा होनना दोननो हायोमोन ससियेल मिडियायाव होनाङा होननानै। आरो दिनै खान्दा बिथांखौबो दिनैहाय माने ससियेल मिडियायाव होबाय थानाय बिथांमोना नुबाय थादों। दा बेखौबो दिनैहाय बादा होननानै दोननो हायोमोन। दिनै माने खान्दानि एगेन्स्टआव खोथा बुंनायखाय जों फिलिपखौ आंखौजोंल'सो दिनै बुंनो हाबाय। दा बिनि उनाव मिडिया नायगिरि बिथांमोननिसिम इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जानानै खुलुमनाय जासिग्रोबाय। आरो दिनैनि जे प्रेस मिट बे प्रेस मिटआव बाहागो लानो हानाय जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि लोगो आफादगिरि सायख्लं बसुमतारी बिथां आरो लोगो आफादगिरि नायस्रां औवारि बिथां आरो जोंनि गासै दैदेनगिरि बिथांमोना बेहाय दिनै थुबुर जादों। आरो गिबियाव आं बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय जे जों दिनै मोनसे गोनांथार जे बाथ्राखौ लानानै जों दिनै मोनसे क्लियार मोनसे बाथ्राखौ बुंथिनो नागिरदों नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै जे दाख्लै बावैसो जे जालांनाय बाथ्राखौ लानानै जे खान्दा बा बिग्राय बसुमतारी बिथाङा इन्डिभिजुवेलि दिनै मोनसे पलिटिकेल पार्टियाव बिपिएफआव बिथाङा जयेन जाहैदों। आरो जयेन जाहैखांनायनि उनाव दिनै बिथाङा इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि बे आफादखौ दिनै
नाम लानानै बिथाङा बाथ्रा बुंदोंमोन जे दिनै आंजों लोगोसे दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि दैदेनगिरि बिथांमोनखौ बिथाङा दिनै खावलायदोंमोन। दा बेवहाय बे बिथांनि थाखाय मोनसे जोंनि सायाव जे बाथ्रा बुंनायखौ सोरनिफ्राय अथ'रिटि मोननानै बिथाङा बुंदों बिनि सायाव जों दिनै गोख्रोङै बाथ्रा बुंनो नागिरदों। जोंहा जाहैबाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मोनसे इन्डिपेन्डेन्ट मोनसे दिनै अर्गेनाइजेसन आरो बे रावनिबो बेनाराव जों दिनै गैया आरो बेवहाय उइदाउट कनसार्न दिनै सोरबाया फरामनि अथ'रिटिनि उइदाउट कनसार्न दिनै इन्डिभिजुवेलि जइन जाहैनानै जोंखौ बाथ्रा बुंदेरनायनि सायाव जोङो गोख्रों रावै सोंखारिदों जाहाथे बिथाङा बे रावखौ बुंनो नाङामोन। इन्डिभिजुवेलि गाव दिनै जइन जाहैदों सिरियै गाव पलिटिकेल लेभेलाव थानानै खामानि मावनो बिथाङा हयथ' सानदोंब्ला मावहैनाया सिरियै थांनाया मोजां। दा बेवहाय जोंनि इउनाइटेड फरामनि दैदेनगिरि बा अर्गेनाइजेसनखौ लेंहरनांगौ बा बुंनांगौनि जेबो खोथा गैया। जाहाथे बे बिथांनि थाखाय गोरोन्थि जादों आरो जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनै गोथौ आरो गुवार बाथ्राखौ सिन्था खालामनानै जों दिनै मोनसे ज' जादों आरो बेवहाय गोबां जोंहा जेंना दं जोंहा बे जेंनाया दिनै सुस्रांजानायनि लामायाव फैयाखै। दा बेखौ पलिटिकेल भाबै प्रेसार होनो थाखाय जों दिनै मोनब्रै जे गावस्रानानै थानाय जे आफाद बे आफादा दिनै जों गोग्गोमै खौसेथि जानानै जों सरकारखौ दिनै प्रेसार होदों आरो बे प्रेसार होनायाव दिनै जोंनि इउनिटिनिफ्राय सोरबाया दिनै गुगालांनो नागिरदोंब्ला बेवहाय हयथ' एसे सिन्था खालामनाया मोजां। जोंनि इसुखौ जोंनि जेंनाखौ जुदि बोस्रांनांगौबा जों इउनिटियै थानांगोन आरो इउनिटिनि गेजेरजोंसो जोंनि जेंनाखौ बोस्रांनायाव दिनै बे जाफुंसारगोन जों बेखौ हास्थायो। ओंखायनो आं लोगोफोरखौ खावलायनो लुबैदों जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जेसेबां सोद्रोमाफोर दं जाहाथे गोनो गोथो सिन्था खालामनाङा। दिनै पलिटिकेल पार्टिया दिनै बे बोसोरबानि थाखाय खिन्थु जोंनि जेंनाया सोरबा बोसोरबाजों जोबनाय बे जिनिस नङा। बेखौ बोस्रांनांगौब्ला जोङो दिनै गोग्गोमै खौसेथियै थानांगोन आरो जायफोर सिस्टेमाव थानाय मानसिफोरखौ जोङो दिनै जों ज' ज'यैनो बाथ्राखौ बुंहोनांगोन बेखौसो जों दिनै हास्थायदों। ओंखायनो जोंनि जेसेबां इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि सोद्रोमाफोर दं बिथांमोना जाहाथे गोनो गोथो जानाङा। दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि जेसेबां दैदेनगिरि दं दिनै सान हर जिरायाखै। दिनै जेंनानि सायाव सिन्था खालामदों, जेंनानि सायाव दिनै नाजादों आरो जेंनानि सायाव दिनै सोरखौबा लोगो हमनानै बाथ्रा बुंदों, प्रेसार होदों। खिन्थु दिनै जों मिडियानि गेजेराव बेफोर बाथ्राफोरखौ दिनै बुङाखै। खिन्थु स्पेसियेलि जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बे बोसोरसेनि गेजेराव गोबां खामानि मावदों, बहुद खामानि मावदों। दिनै जोंनि जे थांनाय समफ्राव जोङो दिनै दिल्लीयाव लोगो हमहैनानै बाथ्राफोरखौ दिनै फोरमायदों जोंनि जेंनानि सायाव। दिनै स्टेट अफ गभर्नमेन्ट अफ आसामावबो दिनै जोंनि जेंनानि सायाव दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ दिनै जोंनि बाथ्राफोरखौ फोरमायनानै होदों। दा बेवहाय जों इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ मोनसे गुरुत्त' जों होजादों आरो बेखौ नायोब्ला जोंनि सेंग्राफ्रा दिनै गोदाव सोराव जानाङा। दिनै खौसेथि इउनिटियावनो थानांगौ आरो बबेबा मोनसे सोरनिबा प्रल'भन सोरनिबा मोनसे लब देखायनायाव जाहाथे इन्डिभिजुवेलि बाथ्राखौ सिन्था खालामनानै माने राजनितिकफ्राव जाहाथे बाहागो लाया जइन जाया आं बेखौ खावलायदों। जोङो टाइम एन्ड सिटुएसना जेब्ला फैयो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिआ बे बाथ्राखौ सिन्था खालामगोन। खिन्थु दायो जोङो जेंनानि सायावनो दिनै खौसेथियै सिन्था खालामगासिनो दं। आं बेखौ जोंनि गासै कलिग्सफोरनि गेजेराव आं फोरमायहरनो सानो। जोंबो नुनो मोन्दों बारग' एनडिएफबिनि सासे सोद्रोमा खान्दा नार्जारी, जों जायखौ बिग्राय नार्जारी होनना मिथियो, बिथाङा जोंनि आथिखालनि आसामनि केबिनेट मन्त्रि, जोंनि इउपिपिएल हान्जानि गायसनगिरि आफादगिरि आरो बर' माहारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि, थुनलाइगिरि, जाय थुनलाइगिरिखौ जों बर' माहारिया
गोथौयै मान होयो बिथाङानो जाहैबाय इउजि ब्रह्मनि सायाव खान्दा नार्जारिया ओरैबायदि बाथ्रा बुंदों जाय बाथ्राफ्रा दिनैनि समाव गनायजाथाव नङा। जों गिबियावनो बुंगोन खान्दा नार्जारिया मोनसे समाव बर' माहारिखौ सिबिनो बर' माहारिनि खैफोदनि समाव दावहा नांनो बिथाङा मोनसे आफादाव थानानै खामानि मावबोनाय सासे सोद्रोमा। बिथाङा सोद्रोमा महरै समाजजों मान होजानायनि सासे गेदेमा सुबुंमोन। नाथाय दिनै बिथाङा बबे बाथ्राखौ लानानै जोंनि केबिनेट मन्त्रि इउपिपिएलनि गागि दैदेनगिरि मानगोनां उरखाव ब्रह्मनि सायाव गावनि सुंदोब मेलेमनि गेजेरजों मा बाथ्रा बुंदों दिनैनि समाव बे बाथ्रा बुंनाया जेबो गनायथाव नङा आरो बिथांनि जानाखि बाथ्राफोर बुंदों बे बाथ्राफोर बुंनायफ्रा दिनैनि समाव जेबो बेस गैया आरो बियो बाथ्रा बुंनायनि गेजेरजों बर' माहारिनि गेजेराव मोनसे गुलुं गुजुं आबहावा थासारि सोरजिनायनि मोनसे सक्रान्त होननानै जों इउपिपिएल हान्जाया जों फोथायो। जाय बर' माहारिनि गेदेमा दैदेनगिरि थुनलाइगिरि फरायसा आफादनिबो बिथाङा बारग' आफादगिरि जाय समाव बर' माहारिया खैफोदनि थासारिजों मोगा मोगि जानांदोंमोन बे समावनो मानगोनां उरखाव ब्रह्मआ एबसुनि आफादगिरि मासियाव थानानै बर' माहारिखौ गावनि दैदेननाय जानाखि गुननि गेजेरजों बर' माहारिखौ दैदेनबोदों। बर' माहारिखौ राव हारि समाजखान्थि रांखान्थि बायदि बिथिङाव थासारि फारसे जौगानाय आरो खौसेथिनि बाथ्रा बुंनानै माहारिखौ दैदेनबोदों गोलाव बोसोर एबसुनि आफादगिरि जानानै। बिनि उनाव उरखाव ब्रह्मआ जोंनि बर' माहारिनि सासे रायजो सभानि सोद्रोमा महरै MP महरै बिथाङा बर' माहारिखौ सिबिबोदों। बिनि अनगायैबो दिनैनि समाव बुंनो थाङोब्ला बर' माहारिनि गेजेराव गिबि सारिनि दैदेनगिरि बुङोब्ला जों उरखाव ब्रह्म सारनि बाथ्राखौ जों बुंनांगोन। मानोना बिथांनि दैदेननाय आरो बिथांनि जानाखि बिहोमा जाय बिहोमाया दिनैनि समाव बर' माहारिनि मोनसे जौगानायनि मोनफा मोनफा नजिर महरै जोंनि गेजेराव नुजाथिदों। बबेबा मोनसे हान्जा बबेबा मोनसे बिन्दोनि मानसि सोद्रोमा नाथाय गावनो गावखौनो गाव सिनायनो रोङा गावजे मोनसे समाव मोनसे आफादनि सोद्रोमामोन जाय आफादा बर' माहारिनि थांनाय आरो जौगानायनि बाथ्रा बुंनानै दावहाथिलियाव बिथाङा नांसोदोंमोन। नाथाय बिथाङा दिनै बेफोर गावनि बावसोमनाय आरो आफादा माहारिनि नांसोमनाय थांखिफोरखौ बावनानै दिनै गावनि राजखान्थियारि सक्रान्त साजायनायनि थाखाय जोंनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरि आरो मन्त्रि बिथांनि सायाव बाथ्रा बुंनाया दिनैनि गेजेराव बिथाङा जे सासे समाजखौ अनसायनो रोङै समाजनि मोजां साननो रोङै गावखौनो गाव सिनायथि होदों होनना आं सानो जोंनि इउपिपिएल हान्जाया सानो। बेनिखायनो जों बुंगोन बेबायदि बर' माहारिनि गेजेराव थानाय दैदेनगिरिफोरखौ सोरबा सासे सुबुङा एबा सोरबा सासे बेक्तिया थार जायै बा ओंथि गैयै बाथ्राफोर बुंनायफ्रा जोंनि गेजेराव मोनसे आजावथावै जादों। बेनिखायनो जों समाजा जों बर' सुबुंफोरा जेब्लाबो साननांगोन दिनैनि समाव बिटिआर सुक्ति जानायनि उनावहाय इउपिपिएल दैदेननाय सरकारा दिनै बर' सुबुं माहारिजों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारिनि थाखाय गोबां जौगालुफोर हाबाफारिफोर मावदों। बिटिआर सरकार जानायनि उनावहाय जाय बाथ्राफोरखौ लानानै गुबुन गुबुन हारि माहारि सुबुंफोरा दिनै बिटिआर सरकार आरो इउपिपिएल हान्जाखौ बाख्नायदों। बे समावनो जोंनिनो आंगो बिदा फंबायनि सुबुंफ्रा बेफोरबायदि जौगानाय खौसेथिनि बाथ्राफोरखौ अनसायाबालानो खालि बेरेखा हान्जानि नामाव बेरेखा बाथ्रा बुंनायफ्रा जोंनि थाखाय बानजाथाव जाया। बेनिखायनो आं खावलायगोन दुलाराय रायजो राजा बड'लेण्ड ओनसोलनि सुबुंफोरखौ नोंथांमोना गासै सरकारा मावनाय बा जोंनि इउपिपिएल हान्जा मावनाय हाबाफारिफोरनि फारसे नोंथांमोना गोथौयै नायबिजिर आरो बबे हान्जाया बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय खामानि मावदों बबे हान्जाया बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय खामानि मावाखै दिनैनि समाव नोंथांमोना बिजिरनाय सम जाबाय। थांनाय 19 बोसोर गोलाव समफोराव बिपिएफ हान्जाया बे ओनसोलनि थाखाय मा मावदों मा मावाखै जों दिनै रोखा रोखायै नुनो मोनो। फैगौ 15 डिसेम्बरनि गेजेराव इउपिपिएल दैदेननाय बिटिसि सरकारा
बिटिआर सरकारा 3 बोसोर आबुं जागोन। बे 3 बोसोर आबुं जानाय समखिनियावनो जों गोबां सुबुं जौगानाय, सुबुं धोन फोजौखांनायनि फारसे जों गोबां खामानि मावबाय, जाय खामानिफ्रा दिनैनि समाव दुलाराय रायजो राजा साधारन सुबुंफोरजों अनसायजादों। बे समावनो बेरेखा हान्जानि सख्रान्थ बायदियै खान्दा नार्जारिया गावनि बेक्तित्वखौ गुबुन हान्जानि बेरेखा हान्जानि फारसे गुड बय जानो थाखाय बिथाङा बायदि रोखोम खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। बिथाङा जोंनि सायाव बाथ्रा बुंनाय बा अजद होनायफ्रा गासिबो नंखायजोब। बेखौ रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिनाया खोब दरखार होननानै जोंनि पिपल हान्जाया फोथायो।